लोगोफोर बर' राजखान्थिजों लोब्बा थानाय मोननैसो बाथ्रा नोंथांमोना बुंनो नागिरदों आरो आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो थादों माने बनसुनि सोमोन्दै नोंथांमोना मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरो बे बाथ्राफोरा आं बुंनाय नङा बनसुनिनि सासे बारग' नेहाथारि गसाइगाव खोन्दोनि एबा गसाइगाव दख्रानि होनना बुंबा मोजांसिन जागोन गसाइगाव खोन्दोनि नेहाथारि बारग' नेहाथारि होननांसिगोन दा रिजाइन होनानै बिथाङा इउपिपिएलआव जइन जादों आरो इउपिपिएलआव जइन जानानै बियो ओरैबायदि बनसुखौ बाथ्रा बुंदों आरो बिपिएफखौ फंनैसो बाथ्रा बुंदों बै बाथ्राफोरा थारैनो मा फोरमायो नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय बनसुआथ' बांद्राय गोबाव जायाखै नङा होमबा बनसु दानाया एसेबां गोबाव जायाखै नाथाय जोबोर थाबैनो साफा साफा बनसुनि दैदेनगिरिफोरा गुगालांगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों खोरोम नार्जारि बिथांनि मुङा खोरोम नार्जारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला 2022 मायथाइनि जुलाइ दानाव गसाइगाव खोन्दोखौ दादोंमोन आरो बियो मामोन नेहाथारिमोन दा नाथाय बिखौ रिजाइन होबाय बियो रिजाइन होनायनि जाहोनफोरखौ गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों मा बनसुआव थानानै बर' जातिनिल'सो खामानि मावनो हादोंमोन नाथाय दा राजखान्थियाव फैबाय नालाय बियो गासै हारि माहारि आसामनि गासै सुबुंफोरनि थाखाय बा जोंनि बर'लेण्ड ओनसोलाव जेसेबां सुबुंफोर दङ गासैनिबो थाखाय खामानि मावनो हासिगोन देट मिन्स बिथांनि बुंनाय ओरैबायदि जे मोनसे जातिनिल' खामानि मावनो गोसो गैया बिथाङा गासै हारि माहारिनि खामानि मावनो गोसो दं स' बिथाङा बेबायदि गावखौ माने श' खालामदों गावखौ एक्सप्रेस खालामदों आरो बिथाङा बनसुखौ लानानै मोननैसो बाथ्रा बुंदों माने जोबनायाव नोंथांमोना गाव गावनि मतामतखौ होबानो जाबाय बिथाङा बुंदों मा बनसुआ जोबोद दुरबल जेब्ला बनसुखौ दादोंमोन बनसुनि थांखिया मा अबजेक्टिभा मा टारगेटआ मा बेफोरखौ गामि गामि थांनानै मानसिफोरनो फोरमायदोंमोन आरो बै फोरमायनाय समाव मानसिफोरा गोमहाबदोंमोन बनसुआ मा बुस्थु बुजिनानै मोनाखैमोन आरो बनसुनि जि बनसुनि हालोदा जोबोर गाज्रि होननानै बुंदों बनसुनि जि थासारि बेयो जोबोर गाज्रि होनना बुंदों आरो बिथाङा बुंदों बनजित मन्जिल बिथांमोनाल'सो ससियेल मिडियायाव फैनानै फंफा-फंनै बाथ्रा बुंबाय थायो बाखिफ्रा जेबोआनो बुङा स' बेबायदि गसाइगाव खोन्दो बनसुनि सेक्रेटारि जानानै खामानि मावदोंमोन बनसुखौ गसाइगावआव जोंनो इस्टाब्लिस खालामहैदोंमोन आरो गामि गामि बनसुनि बागै मानसिफोरनो खोन्थाहैनाय जादोंमोन बे समाव मानसिफोरा आन्दायदोंमोन जे बनसुआ मा जिनिस मिथियाखैमोन आरो जोङो बनसुनि उद्देश्य जेनाखि खामानि बे हाबाफारिफोरखौहाय पाब्लिकफोरनो खिथाहैनायलाय पाब्लिकफोरा जोंखौ रिसपन्स होदोंमोन नाथाय थाङै थाङै जों मा नुनो मोनखो बनसुनि माखासे लोरबांथि उइकनेस नङा होमबा उइकनेसखौ जों नुनो मोनबाय स्पेसियेलि आं हारसिङै बुङोबा जाथिनि थाखाय मावनो होनोब्ला आं हारसिङै हाया नङा होमबा बनसुनिफ्राय रिजाइन होनायनि गुबै जाहोना जाबाय बनसुआव आङो जेब्ला दङमोन होमबा मोनसे जाथिनि थाखायल' खामानि मावदोंमोन नङा होमबा नाथाय आं दा पलिटिसियानावहाय फैबाय हिसाबै दा आं आसा खालामो जे गासैबो समाजनिखौ दायथ' लानानै समाजनि जौगानायनि थाखाय हाबाखौ मावलांनो आं मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो नोंथांमोनाथ' नुदों बनसुनिफ्राय साफा सानै दैदेनगिरिफोरा लासै लासै गुगानानै फिन गुबुन पार्टियाव जइन जाहैदों सोरबा राजखान्थियाव हाबदों बिदिब्ला बेबायदि बुंगोन नामा बनसुनि दैदेनगिरिफोरा राजखान्थि लाबालाबनि थाखायसो दादोंमोन नामा बेखौ मानोना जायफोरा जेराव चान्स मोनदों बेयावनो जइन जागासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों आरोबाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों खोरोम नार्जारि बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया खिन्थु एसे साननो गोनां बिपिएफखौ लानानै बिथाङा बुंदों मा बिपिएफ आरो इउपिपिएल जुदि कम्पेरिजन खालामो मानसिफोरा कम्पेरिजन खालामबाय थायो नालाय बिथाङा बुंदों मा बिपिएफआ इउपिपिएलनि बिफा बिपिएफआ इउपिपिएलनि बिफासो स' बिफाखौ आरो फिसाखौ कम्पेरिजन खालामोबा माबोरै जानो हागो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जाय खामानिखौ मावदों 3 बोसोराव बेखौ इउपिपिएलआ बहा मावनानै बेबायदि आरो बिथांनि बुंनाया दा बिपिएफ आरो इउपिपिएलनि कम्पेरिजन मानसिफोरा होबाय थायो ससियेल मिडियायावहाय बिपिएफआ 17 बोसोर जाबाय आगेयाव मावबोनाय हाबाफारि मावबोनाया नाथाय इउपिपिएलआ मा जादों 3 इयार्सल' नङा होमबा दा इउपिपिएलजों बिपिएफजों कम्पेरिजनाव फैया मानो होनोब्ला मा सासे गथ'नि बिफाजों कम्पेयार खालामनाय बायदि जायो बेनिखायनो बिथाङा बुंदों मा जे 3 बोसोरावनो इउपिपिएलनि सरकार जेसेबां मावदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरकार बेसेबांखौ मावनो हायाखै दा बिपिएफआ बै समाव माबायदि राज खालामोमोन बयबो मिथिगौ जे गामि गामि फुजा मेला खालामनानै मा इयुथ्सफोरखौहाय स्पेसियेलि निसानि निसायावहाय गब' होनानै दोनोमोन मानोना फेस्टिभेल जायोबा बयबोथ' इन्जय खालामो नङा होमबा दा बेबायदिनो सोलोंथाइ बिथिङाव बिराद आन्डार डेभेलप जानानै दंमोन बिपिएफनि टाइमाव दा जोङो प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव लिडआव फैनाय लोगो लोगो जों मा नुनो मोनखो मोनफ्रोमबो गोरलै फुजा मेलाखौहाय मा
स्पेसियेलि टटेलि बन्द खालामनानै होनाय जाबाय जायनि जोहै नङा होमबा सुबुं हिउमेन रिसर्सफोरा गोमालांदोंमोन बै समाव दानि टाइमाव जोङो नुनो मोनो जे हिउमेन रिसर्सफोरा आपग्रेड जानो हमबाय एबा बारायनो हमबाय नङा होमबा दा जोङो UPPL सरकार फैनाय लोगो रिसेन्टलि जों APSC आनजादावहाय जोङो 40 जन जोंनि बर' सुबुंनिफ्रायनो 40 जन पास जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि सिगां जोङो नुनो मोनोमोन जे BPFआ दैदेनबाय थानाय समाव जोङो हाइस्टआवनो 7 जनसोल' पास जायोमोन दा थानाय प्रमद बर' बिथांनि जि दैदेनजानाय सरकार बे सरकारा जाबायदि खामानि मावदों बेयो जोबोर बाख्नायथाव बिथांनि बुंनाय हिसाबै आरो बिथाङा हिउमेन रिसर्सखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों जे BPFनि समाव हिउमेन रिसर्सखौ जेबो गुरुत्व होआखै बे टारगेट खालामना बुंनाय बायदि जादों माने BPFखौ डाइरेक्ट माने इनसाल्ट खालामनानै बुंदों बिथाङा जे BPFआ थांनाय 17 बोसोराव हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि थाखाय जौगानायनि थाखाय सोलोंथाइनि जौगानायनि थाखाय जेबो हाबा मावाखै बेबायदि इंगित होनो नागिरदों आरो बिथाङा स' बिथाङा बुंदों सा 40 बर' फिसा APSCआव बारग'नायनि बाथ्राखौबो बिथाङा रायखांदों स' बेबायदि गोबां बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव हिउमेन रिसर्सनि बिथिङाव जोबोर बेक जाना दंमोन जोबोर आन्डार डेभेलप जाना दंमोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो माने बिथाङा पलिटिक्सआव जइन जानाय लोगो लोगो माने BPF पार्टिखौ जावखादों आरो गाहामैनो स' बेफोर टटेलि माने राजखान्थि दा इलेक्सन फैबाय दं बे इलेक्सन फैबाय थानाय समाव माबा मोनसे राजखान्थि लाबालाबनि थाखाय बेफोर बाथ्राखौ बुङो नोंथांमोना बेखौ दुखु मोननांगौ जेबो गैया नङा होमबा आरोबाव बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफोरा माने एसे BPFनि थाखाय खहा गोनां आरो बनसुनि थाखायथ' खहा गोनाङानो मानोना बनसुनि अबस्थाया जोबोर गाज्रि बनसुआ नामावल'सो बेबायदि टाइपनि बाथ्रा बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै मिथिखाबाय जानांगौ गासै मेडियाफोराव नुगासिनो थादों आरोबाव बिथाङा BPFनि सरकारखौ हाग्रामा महिलारिनि 17 बोसोरनि थांनाय सरकारखौ मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा BPFनि दैदेनगिरिफोरखौनो बुंदों ओरै आं होनगोन जे बिथाङा बुंदों मा इउथफोरखौ बायदिसिना फिसा फिसा फेस्टिभेल बानायनानै बेफोराव लोङै जायै गफबनानै दोन्दोंमोन बेबादि आरो माने कुनु डेभेलपनि जेबो खामानि मावाखैमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा कुनु माने मोजां लाइनाव लाबाखैमोन बिसोरखौ लोङै जायै बाहाय फैसा होनानै गारि मटर नोंथांमोनाबोथ' बेबायदि बाथ्राखौ बुङो गारि मटर सालायनानै एसे रां होनानै लोंहोनानै सोरखौबा दम होनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बेबायदि टाइपआव गोबां बाहायदों होननाथ' नोंथांमोना बुंबाय थायो थिग बेबायदिनो बिथाङाबो बुंदों आरो फंसे जे BPFनि सरकारनि समाव इउथ्सफोरखौ टटेलि इउज खालामदों माने एक्सप्लइट खालामदों बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों आरोबाव दा नोंथांमोनाथ' सोलिबाय थादों BPFआनो जा UPPLआनो जा मासे मानसि जइन खालामबाय थादों आरो नाथाय जों मोनसे डिफारेन्ट नुनाया मा BPFआ मासे सेंग्रा सिख्लाफोरखौ जइन खालामबाय थादों बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेबायदि आरो दा इउथ्सफोरा BPF दोलोआव जइन जागासिनो दङ माखासे मेन पइन्ट नङा होमबा दा इउथ्सफोरा मानि थाखाय BPFआव जइन जादों बेनि मोनसे खोथा दङ BPFनि माखासे सिनियर लिडार्सफोरा मा खालामो इउथ्सफोरनाव थांनानै जोंलाय बोरायखाबाय नङा होमबा जोंलाय बोरायखाबाय नेक्स्ट टाइम लिडारशिपखौ नोंसिनो होगोन नोंसिनो फुल अपरचुनिटि होगोन बेबायदि होननानै बुरखायनानै मा सेंग्राफोरनि गोसोखौ बोनानै लाबोयो आरो गावसिनि दोलोआवहाय दा स्पेसियेलि थाङै थुङै जों नुनो मोनो जे खामानि बारग'खांबाथाय इउथ्सफोरखौ खुनु खबर गैयै बेबायदि पात्ता होयै खालामनानै होयो आं आसा खालामो इउथ्सफोरा बेनि सायाव एनालाइज खालामगोन आरो सोलिफु सरकारनि बागै एसे बिजिरनानै बेवहाय जे बिथाङा बुंदों मा जोंथ' बोरायखाबाय जायफोर दा BPFनि दैदेनगिरि दं बिसोर बुङो जाहैबाय जे जोंथ' बोरायखाबाय जे दायित्वखौ नोंसोरनो होगोन सेंग्रा सिख्लाफोरनो होगोन बेबायदि बुरखाय माने जइन जाहोदों बेबायदि मोनसे एलिगेसन लगायदों आरो BPFनि सायाव बुंनो थाङोबा आरो जेब्ला साक्सेस जागोन खामानिया साक्सेस जानायनि उनाव बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेबो खबर लाया जेबो जोथोन लाया जेबो माने गुरुत्व आरो बिसोरनि साननाय हनायखौबो जाफुंनायाव जेबो बेसेन होआ बेबायदि बुंदों आरो बिथाङा स' टटेलि पलिटिक्स बेयो राजखान्थियारि लेक्सार नोंथांमोना साननाङा बेवहाय गाज्रि मोननांगौ जेबो गैया आंनि बुंनाया बेनो बेवहाय गाज्रि मोननांगौ जेबो गैया बियो राजखान्थियाव जइन जाबाय नालाय राजखान्थियारि राव बुंखानांगोन स' गावनि पार्टिखौ सापर्ट खालामखानांगोन नाथाय भट होनाय हैया नोंथांमोननि आखायाव जायखियानो जाया मानो जे राजखान्थियाव जइन जानाय लोगो लोगो जाय पार्टियाव जइन जादों बिनि अपोजिट पार्टिखौ माबायदि जावनांगो बेखौथ' बिथाङा रोंदों धन्यबाद आरो बेबायदि जावनो हानांगोन अब्लासो भटखौ मोनगोन नङा होमबा बाथ्राया जाहैबाय बनसुनि थाखाय आंनि बुंनो गोनां बेनो जे बनसुआ मा अबस्थायाव दं दा बिथाङा जाबायदि फोरमायलांदों अब्ला बनसुआ मा नामावल'सो नामा मा बनसुनि जि गुबै सिनस्रि हारा बे जोबोर उइक जालांगासिनो थादों नामा मा बेयो माराम जालांगासिनो थादों नामा मानोना एसेबां गोदान आफाद बे जोबोद थाबैनो मा जाबाय थादों साफा मानसिफोरा गुगालांगासिनो थादों स' जोबोद दुरबल मा दुरबल बेखौ बिथाङा एक्सप्लेन खालामाखै नाथाय जोबोद दुरबल नामावल'सो होननानै बुंथारदों आरो बिथाङा स' आंनि रिएक्सननिफ्राय नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय गोबाङानो दुखु मोननो हागौ नाथाय बाथ्राया जाहैबाय जोंनि जायफोर गोदान जों आफाद नुगासिनो थादों बै आफादफोरा मा
जास्ट फर राजखान्थियारि लाबालाबनि थाखायसो दादों नामा बेबायदि दैदेनगिरिफोरा बबेबा मोनसे माबा मोनसे मोननो लुगैदोंमोन मोनाखैसै खोमा माबा मोनसे लाब जागोन बायदि मोन्दोंमोन जायाखैसै खोमा बेनिखायनो थाबनो बिनिफ्राय बेयाव थाबाय थाबा जेबो गुन्दै गैया माइरं गैया बेयाव थाबाय थाबा जेबो जिबन जानाय नङा बिदि सानै मा जादों गुगालांगासिनो थादों नामा स' आं बेबायदि सानदों दे आंनि मोनसे सानखांनाय फैदों बेखौ आङो नंथारगोन होनना बुङाखै स' बेबायदिनो आरोबाव लासै गुबुन दैदेनगिरिफोराबो गुगालांजोबगोन नामा स' फ्रेन्ड्स बर'नि राजखान्थिया बेबायदिनो थोलौ थोबौ गोजावलाय गफंलाय गोदोलाय नङा होमबा स' नोंथांमोना बुजिबाय थारैनो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोर जुदि दुखु नांदोंबा डिसलाइक खालाम आरो जुदि जोबोर मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ